मैयाहाय गथ'खौ खावनानै लांफिनबाय होननानैहाय आंनि फन मेसेज थांगोन होननानै नोङो सानदों नामा सैमा साला हो आं नोंखौ सिगाङाव बुंखादोंमोन ना सानसेबाबो नोङो फस्थायगोन होननानैहाय हो आं नोंखौ मा खालामनानै जाहोबोदोंमोन मा खालामनानै जाहोबोआखैमोन हो सिगाङाव हो नोंखौ आं मालायनाव माइ खामला गायबाय बायनानै न' खामला लिरबाय बायनानै आङो जौ सेरेब सङै सङै हारसाफोरनो फानै फानै आं जाहोबोदोंमोन नोंखौ उन्दै लांफिनदों नोङो मैयाहाय ना नों लांफिन आं नों इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमनानै लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन एकदम मोजां नङा आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै। कनजितानि फिसालाखौ खावनानै लांबाय नंगौ कनजिताया गाबै गाबै दानि बावसो भिडिअ बानायना होदों गावनिनो उन्दै फिसालाखौ गावनि हौवा मिस्टार थरगन मृदुल बसुमतारियानो बिथाङा खावनानै लांबाय नंगौ हस्टेलनिफ्राय लानानै थांदोंनो न'सिम लानानै थांबाय थरगना दा बिनि बागै बा कनजिताया ओरैबायदि गाबै गाबै मोनसे दुखुनि बाथ्रा बुंदों माने दासिम नों आंखौ बेफोरबायदि जाथाय खालामनानै दासो पस्तायदों होननानै गाबै गाबै मोनसे भिडिअ बानायदों दा गोरोन्थिया सोरनि रायजो राजा नोंथांमोनानो बुं हिन्जावा बुङो मोनसे बाथ्रा आरो हौवाया बुङो मोनसे बाथ्रा सोरनिखौ जों फोथायगोन सोरनिखौ जोङो एक्सेप्ट खालामगोन हिन्जावाबो मोनसे बाथ्रा बुङो कनजिताया आरो बिनि हासबेन्डआबो मोनसे बाथ्रा बुङो ओरैबायदि बिसोर सानैनि गेजेरजों एगेन्स्ट जालायनानै दोङो माने फाथैलाय बिसिनाय बायदि जानानै दोङो आरो ना हौवायाबो एक्सेप्ट खालामनो गोसो गैया हिन्जावाबो एक्सेप्ट खालामनो गोसो गैया बिदिब्लालाय गारलायब्लानो जाबाय बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों मानसिफोरा रायजो राजा नोंथांमोना दा बेनो नोंथांमोना कनजिता सिस्टारा मा बाथ्रा बुंखो नायग्रोना लाबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो मोननै आपडेट जागोन नैबे भिडिअआ मोननै आपडेटनि सायाव मोनसेया जाहैबाय राजनितिकनि दिनै 9 तारिख जोंहा एसेम्बल माने आसामनि इलेक्सन दिनै गासिबो दासिम जागायबाय दङ देसन आङो होनानै फैबाय नै आं इलेक्सनाव माने भट होना फैबाय आरोना आंखौ गोबां मानसिया बुंहरो माने फंबाया भट होगोन ना होआ नोङो बैसो जाना जायाखै होनना नंगौ आं बैसो जाबाय लोगोफोर आं दासिम खनथाम भट होबाय आरो आंनि बैसोखौ सोंहरबाय थादोंमोन दिनै फोरमायना होनोसै आङो 24 रानिं दे लोगोफोर माबा जाबाय सामथिं 24 सामथिं 23 इयार्स कमप्लिट जानानै आङो 24 सामथिं जागासिनो आरोना खाथि खाथि थांगासिनो 23 इयार्स जाबाय आंना 23 बोसोर सोरबा सोरबा बुङोमोन फंबाया दासो 17-18 बोसोरफोर नामा होननानै नङा लोगोफोर आङो 23 बोसोर जाबाय नोंथांमोननि सेराव दिनै रोखायै फोरमायना होबाय आं नै भटबो होना फैबाय आङो बेनिखायनो नोंथांमोना सोंहरबाय थायो नालाय भट होनो जागोन ना जायाखै बबेयाव थायो मा फरायो बेफोरखौ सोंदोंमोन बेफोरखौ उनाव बुंसिगोन दा आं एजखौल' बुंना होबाय आंनि बोसोरा बेसेबां बेखौ आं बुंना होबाय नोंथांमोना सोंबाय थानायनि थाखाय लोगोफोर जिखियानो जादोंला लोगोफोर जोङो भिडिअखौ नायग्रोना लानोसै जोंहा कनजिता सिस्टारा मा बाथ्रा बुंखो आरो जोंहा बिथां जोंनि बिटिसिनि चिफ जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा मा खेंफोरथि होखो बा मा बिबुंथि होखो प्रमद बिथांनाव भट होबा इउपिपिएल बिथांमोननाव भट होबा मा बुस्थु जायो माबोरै खहा जायो बिनि बागै बिथां हाग्रामा महिलारिया मोनसे बिबुंथि होदों नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन आरोना दे बिदिब्ला लोगोफोर बयबो भिडिअखौ नायनानै लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरदो फैसा फैया जादों लोगोफोर माने गुजुनाय जादों दे आङो एसे लोमजाबाय थादो गगा मोनदो लोमजादो अब्लाबो एकदम केबागुरिसो भट होनो थांबाय मा बुंबावनो आरोना भटखौलाय होथारनांगोन जोंहा बेनिखायनो लोमजाबाबो एसे भिडिअखौ बानायनांसिगोन होननानै सानबाय आरोना फैसा फैया जादों दे गगा मोनदो लोमजादो एकदम गुजुनाय जादों आङो दे लोगोफोर नायग्रोना ला इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमनानै लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन एकदम मोजां नङा आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै एसेम्बलि इलेक्सन गथै आसामाव आरो बिटिसिनि खोथायाव आङो दहाय फुंनि 7टानिफ्रायनो जिखिनि खबर लाबाय थादों बिराद मोजां जोंनि बिपिएफनि 11टायाबो खोब मोजां आरो मोनब्रै बिजेपिनि
बेबो खोब मोजां मथथे एकदम 100% एक्सिलेन्ट भट जागासिनो दङ आरो जोंनि फेभाराव माने बिटिसि एरियायाव 15थाबो थांगोन आरो सरकाराथ' एनडिए हिसाबैनो फाइनाल आरो चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो जागोन आरो मैया तामुलपुराव जिखिनि घटना जादों बेखौ आंबो खोनानानै गोसोआव दुखु मोनदों बेयो जानो नाङामोन जिखिजाया आं बिनि सायाव तदन्त जानाया मोजां बेखौ आं लुबैदों आङो चिफ मिनिस्टार सारखौबो आं बुंगोन जि कालप्रिट बेखौ हमनांगौ बे आंनि दाबि सोर साबैसे मन्त्रि डिमान्ड खालामो मन्थ्रिया साबसे मोना बियो रिजाल्ट ओंखारग्रोथों रिजाल्ट ओंखारनानै जोङो रायलायगोन एमडिए हिसाबै जों रायलायगोन बिपिएफआ साबसे मोनो सोर मोनो बिनि सायाव जोंहा सावरायनांगौ दं सावरायगोन दा जोङो जेबो बुंनो हाया मथथे बिटिसि एरिया हिसाबै रिजाल्टआ एक्सेलेन्ट बिजेपिनाबो बिराद मोजां बिपिएफनाबो बिराद मोजां इउपिपिएलआ जिर' इउपिपिएलनो सोर भट होनो इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमनानै लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन एकदम मोजां नङा आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै माने सेस खालामगोन बिसोर आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा आं अनुरद खालामदों क'क्राझार समस्तियाव बेसेबां भट मोननाय बे डिफारेन्सखौ दिनै दा बुंथ'नो हाया खिन्थु देरहागोन मैयाहाय गथ'खौ खावनानै लांफिनबाय होननानैहाय आंनि फन मेसेज थांगोन होननानै नोङो सानदों नामा सैमा साला हो आं नोंखौ सिगाङाव बुंखादोंमोन ना सानसेबाबो नोङो फस्थायगोन होननानैहाय हो आं नोंखौ मा खालामनानै जाहोबोदोंमोन मा खालामनानै जाहोबोआखैमोन हो सिगाङाव हो नोंखौ आं मालायनाव माइ खामला गायबाय बायनानै न' खामला लिरबाय बायनानै आङो जौ सेरेब सङै हारसाफोरनो फानै आं जाहोबोदोंमोन नोंखौ उन्दै लांफिनदों नोङो मैयाहाय ना नों लांफिन आं नोंनो फनबो हरा नोंनो मेसेजबो हरा आं दिनैहाय आंनि बेगें हारा आंनाव हाबजोब्बाय थेवबाबो आङो हिनजाव बिमा हिसाबै आङो गावनि न'खरखौ सिफाया साननानै आङो बे न'आवहाय रायजो जादोंमोन फिसाफोरखौ आं गावस्रा होआ होननानै आं दिनै दाखालिनो नोंनि न'आवहाय गेस जोबदों दासिमबो नोङो गेस सोनो हायाखै 10 थाखा 20 थाखानि नोङो बन बायनानै ओंखाम ओंख्रि संनानै जागासिनो दङ नों लाजियाखै हौवा जानानै आं नोंखौ दाखालिबो ट्राइसो नायदोंमोन हरनो हागोन ना हाया दै होननानै आङो लननि फैसाखौ आङो हरा होननानै मबाइलखौ अफ लादोंमोन हो नोङो हरनोनो हामारा जेब्लासिम आं मबाइलखौ अन खालामा अब्लासिम नोंनि न'आवहाय मानसियानो मानसि जेब्ला आं फैसाखौ लनखौ मारि हरो होमबासो नोंनि न'निफ्राय मानसिफ्रा ओंखारबोबाय जेब्ला आं नोंनि न'निफ्राय गैया अब्लानिफ्राय नों स्कुटि गारि गासिबो बन्द होनानै जाबाय गाबोनहाय मा दं गाबोन नोंनाव बिनि जेबो टेनसन गैया दिनैहाय नोङो बिसिखौ बोरै फाननो हायो फिसाखौ बोरै फिसानि लाइफखौ बोरै बरबाद खालामनो हायो नोंनाव साननाया बेल' गाबोनहाय नोंनि रायजोआव नोंसिनि रायजोआव बेसेबां बुरजा थाखा फैसा होनांगौ दं बेनिबो नोंनाव जेबो साननाय गैया आङो अननानैहाय नोंनिफ्राय आलदा थादोंबाबो आङो 2 गाहाम लन मारै हरगासिनो दङ दिनैहाय गाबोननि दिनाव आंखौ माब्लाबाबो फन दाखालामखा गाबोननि दिनाव नों न'आव थांजायो ना न' एखुजायो ना मा खालामजायो नोंखौ नायगोन आं